बेफोरखौ माबा मोनसे राहा नोंथांमोननि चेनेलनिफ्राय बेफोरखौ माने सुद्रायना होनानै बोरैबा नोङो फोसाबलांनो हायो नामा बेफोरखौ नोंथांमोनाबो अननायजों आंनि खावलायनाय फोसाबलांनायखौ नाजादो होननानै आंबो नोंथांमोननो खावलायनाय जाबाय आरो। खुलुमबाय लोगोफोर, इउटुब फाग्ला बे सावथुना बे चेनेलाव सप्ता खनसेनि गेजेराव रिलिज जासिगोन। शुटिंआ जोब्बाय अलरेडि, दा एडिटिंआव सोलिगासिनो दङ। नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय। थेंक इउ। तुलुंगापुरीनी समायना बिबार बारी सोरगोपुरीनी गोथार साना। मादिखौ बिखे कस्तुरि इउटुब चेनेलाव फरायलाबाय गोजोननाय थाबाय। दा बे समाव आंनि साखाथियाव दङ जोंनि बर' सावथुननि बर' मेथाइ लिरगिरि, मुंदांखा लिरगिरि बिसारजन ब्रह्म सारा दा आंनि खाथियाव दङ। दा बिनिफ्राय आङो बिथांनि माखासे लिरनाय मेथाइफोरनि सोमोन्दै आं मिथिनो लुगैदों। मानोना गिबियावनो आं बे समाव मिथिनो लुगैबाय जे सारा सारनि एड्रेसखौ होगोनो हासिगोन फार्स्टआवहाय। बिटिआर इनफो स्टुडिअनिफ्राय दिनै मोगा मोगि मोनसे प्रग्राम लानायाव दा नोंथांमोननो आगोल अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय, थेंक्स होबाय। बेनिफ्राय नोंथांमोना मानि थाखाय आंखौ बेहाय मोगा मोगि लानो नागिरदों नोंथांमोना सोंनो हासिगोन। बे समाव आं गिबियावनो सारनि एड्रेसखौ आं भिउवारफोरनो होग्रोजानो लुगैबाय। सारा बबे डिस्ट्रिक्टनि आन्दाराव दङ, मा गामिनि बेखौ? आङो ओरैनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा थानानि सिङाव थानाय बरसुरा गामिनि। आंनि मुङा बिसरजन ब्रह्म, बिफा गोमाबाय महेन्द्रनाथ ब्रह्ममोन। दा बे हिसाबैनो आङो गामियावनो थानानै सोलिबोनाय सासे सुबुं। माबाफोर जबफोर मावो नामा सारा? जबा ओरैनो 4th ग्रेड पाब्लिक हेल्थआव मावनानै दं दासिम। बोसोरथामसो दंबावो रिटायार्ड जानो समा। दा नैबे समाव आङो सारनिफ्राय नैबे बाथ्राखौ मिथिनो थाखाय आङो सारखौ बे चेनेलाव लाना फैबाय। जे बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि बर'नि दासान्दि माने एकदमबारे सोलिफुथारनाय थुलुंगाफुरि मोनसे मेथाइ दंना, थुलुंगाफुरिनि समायना बिबार बारियाव होननाय बे मेथाइखौहाय सारा लिरदों होननाय जों मिथिनो मोन्दों। दा बे हिसाबै सारनिफ्राय जों मिथिनो लुबैदों जे मा सारा बबे मोन्दांथिजों एबा मा कनसेप्ट लानानै बे थुलुंगाफुरि मेथाइखौ लिरामोन, जाय मेथाइआ दिनै सारा रायजो राजाफोरखौ दिनै गोसो गोजोनग्लाय होनो हादों आरोखि। बेनि सायाव सारा मा होनगोन? आङो ओरैनोब्लाबो कालसार प्रग्रामाव नैबे मेथाइ लिरनायनि उननिफ्रायनो आङो आगोलनिफ्रायनो कालसारजों हारिमु आफादजों सोमोन्दो दंमोन। बिनिफ्राय आङो क्लासिकेलबो लायाखै, खिन्थु सोमोन्दो दं हारिमु आफादजों। दा नैबे गानखौ लिरनाया आं बोरै मोनसे जिनिसखौ गोसोखांनानै लिरदों। बड'फा जेराव थुलुंगाफुरि, बावहाय बिबार बारि, बावहाय बयबो गथ'फ्रा दोङो ज' ज' थाङो, नायनो मोजां मोनो। दा बेखौनो लानानै जों बड'फाखौ जेरै अराय सम गोसोखांथों होननानै बे गानखौ सुजुनाय जादों आरो। बेनिफ्राय मोनसे दुंगाथाव बड'फा थुलुंगाफुरि होननाय लोगो लोगोनो बे मोनसे गोसोखां बड'फाखौ गोसोखांनाय जायो नालाय। दा बेफोरखौ लानानैनो आङो जाहाथे बाहाय थांनानै मोसानायबो प्रग्राम लानो हागोन आरो बड'फाखौबो माने अराय सम गोसोखांनाय हाथों होननानै बे गोसोखांनानै बे गानखौ सुजुनाय जादों आरो लिरनाय जादों। दा बिनि उनावबो मोनसे मेथाइ दङमोन सार, माने आखाइयाव जेवारि बाथि लानानै होननाय मेथाइखौबो सारा लिरदों मिथिनो मोन्दों। बेनि सायाव एसे बुंगोन नामा? बे गानखौ ओरैनो प्रग्राम मोनफ्रामबो जों आलासि सिबियो। बेनिफ्राय जोङो जेखि जाया मानो प्रग्राम गिदिर गिदिर जोङो माबा मोनसे आकर्षण खालामनो थाखाय जे फांसनफ्राव बा मिटिंफ्राव आलासिफ्रा जेनेबा बबेबा गानखौ मोसानायजों बा माबा मोनसे दृश्यखौ नुनायजों जाहाथे गोजोनो आलासिफ्रा, गोजोननायजों लोगोसे बे जोंनि मिटिं खालामनाय प्रग्राम खालामनाय बिसोरखौबो मोनसे गोसोखांहोनाय सुरुबै नैबे बे जेवारि बाथि होननाय सोदोबखौ लानानै आङो गानखौ सुजुनाय जादों। थोंजोङै बे गाना ओरैबायदिखौ बुजायदों, माने आलासिफ्रा माबा मोनसे प्रग्रामाव जिरायहैब्लानो सियाराव जिरायबानो बे गानखौ मोननाय लोगो लोगो, मोसानायखौ मोननाय लोगो लोगो बिसोरनि गोसोआबो जाहाथे थुलुंगा फैयो, गोजोनग्लोयो। दा बेखौ लानानै आङो फार्स्ट
जाहाथे प्रग्रामफ्राव गाना मोसा जायो बेखौ साननानै आङो बे गानखौ लिरनाय जादों सुजुनाय जादों आरो दा बेवहाय आङो सारनिफ्राय मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैबावबाय सारा बे मेथाइ लिरनायनि सिगां गिबियाव माबा मोनसे हाबा मावग्रोदोंमोन नामा मेथाइ लिरनायनि अनगायैबो माबा मोनसे फिल्म दिहुननाय माबा मोनसे जिनिसा आङो कालचार प्रग्रामजों सोमोन्दो गैयाब्लाबो माखासे कालचारनि थाखाय मोनसे गोसोखांनाय आगोलनिफ्राय दंखायोमोन ओमफ्राय जोङो हारिमु आफाद आनसलिक दतमा आनसलिक हारिमु आफादावबो आङो थाम्स मोननै बावबोनाय जादों ओमफ्राय संगीत स्कुल दंमोन बेखौबो आङो मोनसे मावनो मोनदों खिन्थु जोंनि राजनितिक माखासे बारहावाया बै समाव जों एबसुनिफ्रायनो दाबो एबसुनि मानसि जानानै आं बुंगोन एबसु चेनेलजोंनो फैबाय थानायजों बै समाव राजनितिक हान्जाया मोनसे आगोलनि थांनाय गभर्नमेन्टआ आरो हाग्रामा गभर्नमेन्टआ एबसुजों बा मोनसे पार्टिजों एनआइआव एरख'नानै जोङो फुल फ्लेजेड संगीतखौ खालामनो मोनाखै स्कुलखौ आद्रा जानानै थादों दा बे हिसाबै जोङो बेहाय आद्रा जानानै थाबाय बिनि आगोलनो आङो बे इनायनि फानजारि मोनसे जोंनि दतमानिफ्रायनो बे मोनसे आफाद हारिमु आफादफोरमोन नामा मोनसे हारिमु आफाद मोनसे एनजिअ बादि जों दादोंमोन नालाय माबामोन आरो गोबावथारसिन नालाय बावबाय एसे इनायनि फानजारिया जों बानायदोंमोन कमिटियाव दङ बेनिफ्राय ओरैनो एक्टिं फिसा फिसौ खालामदोंमोन बेखिनि बेनिफ्राय आङो गान लिरनायनि केसावबो बुंनो नागिरदों जेनेबा डाइरेक्टनो गानखौ जोङो प्रग्रामखौ लानो सानो खिन्थु जों माखासे एडिटिं ना मा होनो 2 नाम्बारि केस जोङो बिराद गान सुजुनानै फिसा फिसा दङ जेनेबा ओमफ्राय जेनेबा नोङो फिल्मफोरखौबो बानायनो गोसो भिडिअ हक जिखुनु हक दा अडिअ हक दा जोङो जिखि खालामा मानो जोङो मोनसे सर्स बेनिफिट जिनिसखौ जों मोनबोनाय जायाखै आरो जेनेबा थुलुंगाफुरियाव बानायबाय ओमफ्राय मोनसे आगोलाव बैसागु मोनसे गान बानायदोंमोन जों गोखा गोखै होननाय दा बाहायबो जोङो राइट्स फाननानै जों एसे थाखा मोननाय जादों बिनि उनाव नैबे थुलुंगाफुरि ओमफ्राय जेवारि बाथि बेवहाय जोङो फ्राय लस जानाय जादों आरो अडिअ बानाय जादों बिदिनो 2 नाम्बारि जाबाय थायो जिनिसा दा गथिखे गोसोआ दंब्लाबो नैबे 2 नाम्बारि जाबाय थानायावनो जों गोसो बायलांनानै बे जिनिसखौ जों बानायलांबोनो हायाखै बेनिफ्राय जोंना बिरखोस्रि हारिमु आफाद होननाया दहाय बबा बाहाय दासिम दङ बे आफादफ्राबो दा नोङो भुट बानायदोंमोन जोङो भुट मोनसे बे दायनानि मोनसे भुट बानायदोंमोन बेहायबो एकदम फ्लप जाजोबदों जादों आरो थाखा फैसा जों सिपिनिफ्राय कालेक्ट खालामनानै जोङो माबा मोनसे बानायो खिन्थु मार्केट गैयिनि थाखाय माखासे 2 नाम्बारनि थाखाय जोङो लस जाबाय थानायनि जाबजों जोङो माखासे जिनिसखौ डेभेलप खालामजोबनो हायाखै आरो दा बेफोरखौ जोङो बे 2 नाम्बारि ओमफ्राय माखासे मार्केटफोर जुदि मोनोब्ला बानायफिननो गोसोआ दाबो दङ जोंनि दतमानिफ्राय दतमायाव अनेक बिदिनो कालचारनि मानसिफोर दं से नोङो आदारयन जोङो गोदो सेन्ट्रेल हारिमु आफादनि बे आफादगिरि जाबोदोंमोन बेनिफ्राय एडभाइजार गोबाव सम जादोंमोन बेनिफ्राय जोङो रुफिनदा दङ बिदिनो गोनां गोनां मानसिया जोंनि दतमायाव दङ आरो हारिमु देखांबोनाय हारिमु फोजाखांबोनाय मानसिफ्रा आरो दा जोङो मोनफ्रोमबो केसाव बे जिखि बानाया मानो 2 नाम्बारि जानाय ओमफ्राय लस जानायनि थाखाय जोङो जौगाबोनो हायाखिसै आरो रान खालामनो हायाखिसै दा बेखिनि फ्लप जानानै दङ आरो आफादफोराव दा गोसोआ दंब्लाबो बे फ्लप जानायनि थाखाय 2 नाम्बारि जानायनि थाखाय लस जानायनि थाखाय आवगायलायनो हायाखै आरो दा बेफोरखौ माबा मोनसे राहा नोंथांमोननि चेनेलनिफ्राय बेफोरखौ माने सुद्रायना होनानै बोरैबा नोङो फोसाबलांनो हायो नामा बेफोरखौ नोंथांमोनाबो अननायजों आंनि खावलायनाय फोसाबलांनायखौ नाजादो होननानै आंबो नोंथांमोननो खावलायनाय जाबाय आरो जोबोर गोजोननाय थाबाय सारा गावनि गासै मेन उद्देश्यखौ खिन्थाना होबाय जे थुलुंगाफुरि मेथाइखौ मानि थाखाय लिरनायखौ बुंना होबाय आरो बेजों लोगोसे आखायाव जेवारि बाथि लानानै मेथाइखौ मानो लिरदों बेखौ बिनि फुल कनसेप्टखौ सारा खिन्थाना होबाय दा बे समाव सारा बेखिनि समखौ जोंनो होनायनि थाखाय बिटिआर पस्ट इउटुब चेनेलनिफ्राय सानैसिम रोजा साबायखर थाबाय सार नोंथांमोननिफ्रायबो वेलकाम थाबाय आरो गोजोननायखौ आं आंनिफ्रायबो बे इउटुब चेनेलनो साबायखर जासिनाय जाहैबाय